दे बोलो होथारलाय दे नाथारलाय बोरमाजों गुमलायदों नै बोरमाजों जुद्ध दारियाव मदुब्रा दारियाव दे गो खर'जों खर' हो खर'जों खर' खर'जों खर' हो हाब्रंनो नागिरदों नै गैया मा जातनि जागोनथाय बेबो गराय जात हा iya 26 केजि 26 केजि नि बेदर मोजां आथिं लानजायसो मलायलै 22-23 बारो बेसेबां थांदों न' एकुइस होननाय खोनादों आंबो दे हमलाय बेहायनो फुदुंनांसिगोन साइडआव बानायनानै दैखौ फुदुंनो दैया